खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव फिन खनसेबाव अमानि बय ओमफ्राय ओरैबायदिखा दंफैयो सोमदोन बरगयारि बिबो दाखालिनिफ्राय अमा रुनायखौ जानो होनना लुबैबाय थादोंमोन खिन्थु दिनैहाय आंनियावहाय दिनैहाय गस्ला गानाखै मा गानाखै ओंखायनो बेखौ खोन्थाथ'ला नांगौब्ला दाहाय जानाय समाव खोन्थानोसै थ' बिदिब्ला जों अमा आथिं रुनायखौ ना मा स्टाइलाव रुदों खिन्थु आं मोनसे खोन्थाग्रोनोसै नैबे दिस इज बिग आथिं अमानि आथिं बियो ओमफ्राय ओरैबायदि गिदिरखा दाबुंसै आरोबाव नैबे एसे कुकाराव होदों बावहाय जेबो होआखै अनलि नङा होमबा स्टार्टिं बियो थ' जों बिदिब्ला जानाय समावहाय एसे मजबुत आरामनो जानोसै नङा होमबा गुबुनाव जोंथ' हल्दि मस्ला मस्लि जेबो गैया टटेलि जेबो गैया बावहाय होआखै थ' जों दाहाय जानाय समाव अमा रुनाया कमप्लिट जाजोब्बाय ओमफ्राय न'खरनि फेमिलि गथ'फोर ओमफ्राय बियानै फिसा आंनि फिसा हिन्जाव आरो बिसि बिसोर जाजोब्बाय जानानै दा जोबथारनायाव जोङो नैबे दङ आरोखि ओरैबायदि गोथाव जादों अमा बेदर रुनाय बे आरोखि ओमफ्राय दा आङो ओंखाम जानाय समाव एसे खोन्थाबावगोन दाथ' खोन्थानो हाथ'नाय नंला बयबो लुबैनोबो हागौ खोबथानानै दोनथ'बाय दहायनि जाखिनि रुनाय ना बे आरोखि दा खोन्थाथ'ला दा जोबनायावहाय जानायखौल'नो खोन्थानोसै दा लुबैयो ओमफ्राय लोगोफोर नङा होमबा अमा जोंनाथ' जों ट्राइबेल ना जानला मोनला रुलाबायनानै जायो हाइजें होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर एसे होबाय ओमफ्राय सामब्राम गोजा बानलु मोनब्रैल' जिनिस सामब्राम गुफुर सामब्राम गोजा ओमफ्राय हाइजें ओमफ्राय बानलु बेल' जेबो गैया जों बेफोरबायदिनो रुनानै जायो जेब्ला हाग्रायाव थायोना नागाफोरनिब्ला ओमफ्राय लाइ होफादेरदों आं दिनैहाय लाइ फिसा गोरलै लाइ होफादेरदों गोथाव जादों हाख'नि होनाय मोनबा ओरैबायदि गोथाव जागोन बेम्बु सुटखौ मोनसे बिहुरफादोंमोन सोमदोन बरगयारिनो खिन्थु बिनियावहाय गैया जाहैदों दिनैहाय गैया माने दङ लाबोनो बावदों आरोखि गथ'फोरा जानानै थांजोब्बाय बे हालाद अबस्था बेफोरबायदि आरोखि थ' जाय हक दाहाय जों सोर जायो बेनि मजाखौ एसे खोन्थानोसै सोमदोन बरगयारिया आंनि बे माबा रुनायखौ माबायदि मोनजादों आं जि नुबोबाय दिनैसिमाव आं हाबा जायैनि सिगांनिफ्रायनो आं जाफैदों आदा अफ्रि रुनायखौ ओरैबायदि स्पेसियेल रुयो बियो खिन्थु टेकनिकखौबो खिन्थानाय नङा दं बियो जाथा खोन्थाया ओरैबायदि स्पेसियेल माने दा बुंसै गोथावा जाजोब्बाय आं नै जाजोब्बाय दा आरो बिदि लोंनो बाखि दं लोंदो आरो गावबो ओरैबायदि रुनाय बयल होनबाथाय दा होबेनो सौहै थायो गुबुन दं बिसोरलाय बिराद डेन्जार खिन्थु गावनो बिराद स्पेसियेल रुयो गोदो केमाव रुनानै जायोमोन दां ना रुखायो गोदो रुखानानै जायोमोन लास्टनिखौ गोराखौ सोबायना दानहोनायाबो गावनो आंनि स्टाइलाव जालाबाय आंनो गोदा होखायो सिरियास दा हाय सलिडफ्रा थेंक इउ सानसे ओंखाम गैया थैनो बायदि उखैखाबायमोन मोदोम मावलायनाय अमा बयला माबायदि जादों बेखौल' बुं मानि नांदों जेबो होबावाखैनो मुखैनो दं नोंनो आदा अफ्रि नों बिराद गोजौ देखायबायलै बोरैबा होनबाय नों बाथ्राखौ नोंनि आखायाव मुहिनि दंब्रा गैया अमा रुनायनि स्पेसियेलिस्ट बिदि नङा दा बेगें जोबसै नै बाक्सानिया खिन्थु जानायल' मिथुआ नै बोरैबा जालायलांबाय जानायबानो बिनि येस ओमफ्राय नैबे जाहैबाय अमानि सामब्रा गाबोन मा ओंख्रि जागोन अमा मानै लाना फैनोसै 8 आथिं दा बहा दंना देक्सियावसो रुगोन गाबोन जाबाय नों हाबोगोन मिथु गाबोन जेबो निउस गैया दे नंगौ अमा आथिं रुनायखौ सोमदोना दिनै मोनजाजेनबाय
सेकेन्ड टाइम मालाबा आरो मोजां जाहोबावनोसै गाबोनब्रा गाबोन स्पेसियेल जेबो गैला बेगिं आसु लाबोसैबा केलसियाम नाय जेबो गैला लाइ होदोंमोन लाइ बेगिं हानि सबनि मोजां मोनदों आखाइसो हानदो खानाङा आथा जालायबाय जाय हक अमा रुनाय ओमफ्राय अमा आथिं रुनाय बेजों लोगोसे लाइ एसे जादों ए मोनसे दं माथो ओरैबायदि गोथाव जादों रुनाय होनबाथाय आंनि स्पेसियेल जेबो नाङा आंनो बेदरबो नाङा गुबुन बुस्थु जेबो नाङा रुनाय ओंख्रि बिदिल' नांगौ थ' अफ्रि ब्लग 2 चेनेलखौ बहाय दोनथ'बाय सोमदोन बरगयारि फंबायानो होगासिनो दं मालाय जानायाव बयबो मुखुब ओमफ्राय नैबे समनि रादाबनि रिपर्टार मिथु बर' खम्फु गोरों ओरैबायदि होगासिनो दं अफ्रिनाव फैनानै जानाया बियो बेबायदि अमा आथिं रुनाय मोना नुनायाव फेत्ला जानो हागौ खिन्थु दा जुजि दुगायानो लाजाया जारमासिखौनो जादो बाहाया गोरानखौ बाहायो आरो जाय हक अफ्रि ब्लग 2खौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय